खुलुमबाय। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। आं जि साननानै मोननाय मोन्दांथि बेखौ आं फोरमायनो नागिरदों। बेनो जाहैबाय हायार सेकेन्डारि एग्जाम होखांनाय फरायसुला फरायसुलिमोनखौ लानानै आरो बिथांमोननि पेरेन्ट्सखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जायनोखि जोंनि समाजाव नुबोगासिनो दङ, जोंनि गामिफ्राव नुबोगासिनो दङ, जोंनि एरियाफ्राव नुबोगासिनो दङ। बेखायनो फंनैसो बाथ्रा फोरमायनो नागिरदों। दा बाथ्राया जाहैबाय मा, जों मिन्थिगौ हायार सेकेन्डारि एग्जामा जोबथारसिगोन, गांनैल' साबजेक्ट दंबावो। दा एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो जोंनि फरायसाफोरनि गोसोफ्रा ओरैबायदि उदां मोनसे, गाव जेबो मावनांगौ खामानि गैलिया। हायार सेकेन्डारि एग्जाम होखांबाय माने उदां, माने जेराव गोसो बेयाव बेरायनोसै, जेराव गोसो बेयाव थांनोसै, जि खालामनो गोसो बेखौ खालामनोसै। जेरैबायदि मोनसे फिलिंस लायो, आं बिराद सासे देरबाय, सेंग्रा जाबाय, सिख्ला जाबाय, ओंखायनो आं गोसो बायदि खालामनो हासिगोन, बा बिमा बिफानि बांद्राय बोसोनखौ खोनाला, बिदि जोंनि समाजाव गोबां नुनो मोनो। नाथाय फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन, नैबे समाव आं नोंसोरखौ खावलायनो लुगैयो जे नोंसोरनि मावनांगौ खामानिया बांबाय, गोदोनिख्रुइ मावनांगौ खामानिया गोबां बांबाय। मानोना नोंसोरो जाय थांखिखौ लानानै फरायदों बे थांखिखौ सहैनो खाथिसिनाव सफैबाय, आरो ओंखायनो नोंसोरनि जि डिउटि, नोंसोरनि जि मावनो गोनां खामानि, रेसपन्सिबिलिटि, बियो बांबाय। ओंखायनो मानगोनां फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन, नैबे समखौ नाङा फाङा वेस्ट खालामनो नाङा, ओरैनो थांगार होनो नाङा। प्रपारलि इउटिलाइज खालाम। गावनि थांखिखौ मोनहैनो थाखाय जा खामानि मावनांगौ, जा बायदि खामानिफोरखौ रुटिन हिसाबै मावलांनांगौ बेखौ मावलां। दा नैबे मास मोननै मोनथाम सम मोनगोन नोंसोर फ्रि। बे फ्रि समानो जाहैबाय बेरायनो थाखाय फ्रि सम, बिदि नङा जे नोंसोर गोदो जायखौ फरायनांगौमोन बेखौ फरायनो हायैखौ दा फरायनो थाखाय बे समा। आरो नैबे समाव आं बिमा बिफा बा पेरेन्ट्सखौबो खावलायनो लुगैयो जे जोंनि फरायसाफोरा जेब्ला हायार सेकेन्डारि एग्जाम होखाङो, अब्ला जोंनि बिमा बिफायाबो सानो जोंनि फिसाया सेंग्रा बा सिख्ला जाबाय। ओंखायनो गावबा गावनि गोसो मथे बेरायब्लाबो जेबो बुंला, बहाबा थांब्लाबो जेबो बुंला, सोरजोंबा लोगो जाब्लाबो जेबो बुंला। नाथाय बिदि नङा। जों जेब्ला बिदि खालामगोन, नैबे जे क्रुसियेल टाइम, क्रुसियेल पइन्ट, जायनोखि हायार सेकेन्डारिखौ लाइफनि टार्निं पइन्ट होननानै बुङो, बे समाव जेब्ला जों बिसोरखौ जोथोन लाया, अब्ला जों बिसोरनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोनखौ आसा खालामनो हाया, बा बिसोरनिफ्राय मोजां माबा मोनसे मोनगोन, जों बेखौ ज्राब गारनायानो मोजांसै, बे आसाखौ। ओंखायनो आं बिमा बिफाखौ खावलायनो लुगैयो जे हायार सेकेन्डारि एग्जाम जोबनाय माने बिसोरनि मावनांगौ खामानिया गोबां बांबाय। जोंनि बिमा बिफाफोरखौ जोंनि समाजाव जों नुनो मोनो, गावनि फिसाजों मोजाङै जिरायनानै रायलायनो हाया, जे गावनि फिसाज्लाया बहाबा ओंखाम जाब्ला बिफाया जाफाहैनो हाया, गावनि फिसाज्लाया बै रुमाव दङ बिफाया हाबहैया। जोंनि समाजाव बिदि गोबां दङ। ओंखायनो जोङो जोंनि समाजाव नैबे समाव बांसिन फरायसाफोरखौ हायार सेकेन्डारि एग्जाम होखांनायनि उनाव गाज्रि जानायखौ जों नुनो मोनो। दा मेन रिजोना जों रियेलिटिखौ जोङो, जोंनि समाजाव जाय बुस्थुआ रियेल, जाय बुस्थुआ रियेलिटि, बेजों जों फेस खालामनो बा मोगा मोगि जाया जोङो, बा जानो नागिरा। ओंखायनो नैबे समाव जों बांसिन नुनो मोननायानो जाहैबाय हायार सेकेन्डारि एग्जाम जोबनाय उनाव बांसिन फरायसुला फरायसुलिफ्रानो गाज्रि जानाय नुनो मोनो। आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो सोरबा बुङो बाइक बिगोन, सोरबा बुंगोन मबाइल बिगोन। नाथाय बिदि नङा। जों मालाय हारिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ अबजार्भ खालामब्ला नुयो, बिसोरो बिगोन, नाथाय मा बिगोन मिथिगौ ना? बिसोर जाबाय कचिं लानो फैसा बिगोन, बिजाब बायनो फैसा बिगोन। बेफोर जाबाय मोजां मोनसे डिमान्ड। जोंनि फरायसाफोरा दामि मबाइल बिगोन गेम गेलेनो, दामि बाइक बिगोन बेरायलाबायनो। बेफोर जाबाय नाङा फाङा डिमान्ड। ओंखायनो फरायसुला फरायसुलि नोंथांमोन, नैबे समाव नोंसोरनो मा नांगौ, नैबे समाव नोंसोर जिउनि थांखियाव सहैनो थाखाय मा खालामनांगोन, बेफोर बुस्थुखौ बिमा बिफानाव आरो मोजाङै इउटिलाइज खालाम। जिउआव देरहासार जा, जिउआव साक्सेस, जिउखौ देरहासार खालाम, जिउनि थांखियाव जाफुंहै, जिउनि थांखिखौ मोनहै। अब्ला जेसेबां इन्जय खालामनो हायो खालामनो हागोन।
गावनि गोसो बायदि बेरायनो हागोन, गावनि गोसो बायदि एन्जय खालामनो हागोन लाइफखौ। स' दा साननैसो उनावनो हायार सेकेन्डारि एग्जाम जोबनाय लोगोनो गोबां एन्ट्रेन्स फैगोन। दा साइन्स स्ट्रिमनि बुङोब्ला JEE फैलायसिगोन, NEET फैलायसिगोन, बा आर्ट्सफोरनि थाखाय बुङोब्ला हटेल मेनेजमेन्टनि एन्ट्रेन्स, फेशन डिजाइनिं, बा सोरबा जुदि BCA कम्पिउटार एप्लिकेसनाव फरायनोब्ला बिसोरनि बे एन्ट्रेन्स बायदि बायदि, बा सोरबाबा इन्टिग्रेटेड मास्टार्स फरायनो सानोब्ला बेफोरनि थाखाय एन्ट्रेन्स। स' नैबे समा गावनि एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय प्रिपेयार खालामनाय बिराद मोनसे क्रुशियेल टाइम, जायनिखि जों बेफोर समखौ मालाबाबो वेस्ट खालामनाङा। स' मानगोनां फरायसुला फरायसुलि नोंथांमोन आरो बिमा बिफा नोंथांमोन मोननैनिबो गेजेराव क'अपारेसन थालायब्लासो जों सासे फरायसानि जिउखौ आबुङै दाफुंनो हागोन। ओंखायनो बिमा बिफाखौ आं खावलायनो लुगैयो जे गावनि फिसाखौ नोजोर हो, बुजाय। मानो होनोब्ला नैबे एजआव, नैबे बैसोआव गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोनानो उरां फारां जानो नागिरो। नाथाय बे समाव बिमा बिफानि रला, बिमा बिफानि मावनांगौ खामानिया बिराद गिदिर। ओंखायनो जोंनि बिमा बिफाया जे रियेलिटिजों फेस जायाब्लानो गावनि फिसाया उमुकजों लोगो जाथों, बहाबा थांथों, हराव न' लादो, जेबो नङा देरबाय, बिदि नङा। जों गावनि फिसानि मोजांखौ हास्थायमारोब्ला जों बिसोरखौ गावनि खाबुआव लाना हानांगोन, गावनि आखायाव लानानै बिसोरखौ मोजां बुजायनांगोन, एडभाइस होनांगोन। नों रोङा, सोरबा सोलोंथाइ गोनां गामिफ्राव मानसि दङब्ला बा बर' फरायसा आफाद दङ, बेफोरनिफ्राय एडभाइस लानो हायो। ओंखायनो आं सानो नैबे समाव फरायसुला फरायसुलि नोंथांमोना गाज्रि लामाथिं आगान होनाय नङा, आरो बिमा बिफायाबो नोजोर होगोन। फरायसुला फरायसुलि नोंथांमोनाबो गावनि मावनांगौ खामानिखौ बुजि, नाय, सान, अब्ला नोंथांमोननि जिउआव देरहासार जानो हागोन। गोजोन्थों।